welcome back to my channel and my new video. So guys, दिनै आरो जों गामियावहाय हाबा दं आरो नैलै उन्दैफ्रा मा जादनि आयै आयै गोलैसिनखोना माखो रदाय नोङो फै गोख्रै फै थांसै ओमफ्राय आरो बिनिनो न' खाथियाव बार्थडे दङ ओमफ्राय दायो बार्थडेयाव जानानै आङो हाबायाव थांसिगोन आरो स' नालाय माने गाइस दिनै भिडिअखौ जोंहा बैनि बिब' ना मा बिनानाव बिब' फैदोंमोन आरो ओमफ्राय दायो थांबाय बिसोरो भिडिअ खालामलायाखिसै आरो स' नालाय माने गाइस दिनै भिडिअखौ हाबा जाहैनो नागिरदों रेडि गैला उन्दैफोर रेडि गैला हाबायाव जोबसिदां बिमामोनहा थांबाय नोंसिना बिमामोनहा थांबाय दे होमबालाय Ru badi gelo bro. Ayo. Bro. Di. Ini baju udah saya nasi kang. Kan kondo deh. Dia open gitu. Open kan. Open gitu. Happy birthday to you. Happy birthday to you. Ayo, kan kun dengan di peran nih. Birgrasin dah hai, kilu balu. Ile, birgrasin nama bal. Membaca birgrasin dah. Hasil sim ding dah. Beru, sepelai. Aku jangan. Aku ini bodoh. Birthday udah izan pi biar ini. Kek baca nang kezakan jumpai. Muria last out aja. Amray, nih habayau thangna thabai gasin dah ya. Birat binda sare manum batai habayau jaha kamani mau nangan lalai. Video mana berat kusi mentar ya rek. Dom bim pacar thangbai segila. Cintiung thangdeng bim pacar. So dayu. Habayau kamu jaga ke wasi mana re? Punglai sigan ada sini. Ani menang man. Heh, so naya apa zain nadeng? Muto, apa zain nadeng? Mayu. Kini ya? Salam kamu baik nih jangan. Mai. Uni mana yang kau tarik? Aku lagi baca. Geli. Kapan kau kimda? Oh, kapan kau tarik? 차 괜찮아? 차를 미치네. Macam mana berarti? Ayo. Dad. Main dong ni. Main dong ni. Ya, kan kita suruh berdua. Sekali. Wait, bosku isi kemana gile? Bosku be. Dah gile kiu sekarang dah sini. Ah, nanti aku cari bos. Betul, kimera lah. Jago dan apa gitu? Asyik sembibi, nusa dengai foto sukam dengai. Jago dan apa gitu nih?
जाबायलै नुखादोंमोन फिसाफ्रा नै हिनुयै नाथार आयौ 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 नै ओरैबो दं नै हौवा गोदान नामा धनन्जय ओमफ्राय हिन्जाव गोदान नामा रिचा फेब्रुवारि 12, 2022 आरो दिनै हाबानि डेट टाइम 11टा ओमफ्राय 6टासिमल'मोन ओमफ्राय दायो खयटासिम जागोन नायदों खयटा जागोन दाथाय 6:30 जाबाय 6टासिमल'मोन ओमफ्राय खिन्थु एसे डेट बारबाय डिएसएलआरजों फट' खेबजादों स्टिलखौनो मिन्थिया The next day. स' गाइस नै दिनै जोङो माने बिसमुरियाव थांनो ओंखारदों आरो ओमफ्राय बेयावहाय जोङो आब'लाइमोनखौ नेदों दा इन्ट्रेस्ट जादों ओमफ्राय नै आं माने गान दामदोंमोन आरो ओंखायनो आङो रायलायाखिसै ओमफ्राय नै बहुद अभार एक्टिं स' इगनर इट गाइस ओमफ्राय नै जिअ'आवहाय बहुद प्रब्लेम होबाय थादों आरो गाइस आंनियाथ' जिअ'सोमोन नालाय सिमा ओमफ्राय सिमाबो मोनसेल'खा ओमफ्राय दायोहाय बेखौनो चेन्ज खालामनो होननानै थांनो ओंखारदों आरो स' नायलांबाय थादों गाइस दिनैनि भिडिअखौ जिअ' नेट नाङैनि नै एयारटेल खालामफैफिनजोब्बाय आधार कार्ड लायै लायै बिस्राबो जों गामिया फुरा जिअ' लाजोबोमोन आधार कार्ड नाम्बारल' नांगौनो नै जारलाथार नै होमबाना पासपर्ट नांलाब्रा नोंसोरो गाना